exhaust na. Wah, blong kali tong lagi nih guys. Tom la aja. Hello guys, hello guys, gibi unang ni BM vlog itu senang logas saya gue borna lana jalan bayar na. Ini grand video mana ini intro location apa legar na. Ang na intro location saya bayar tekrak sini bayar deh. Guys, ang datang guys na tihuar na mana baik tu isi modify kamera lana ini. Entah mana video aku tulisnya lang macam bayar na. Mana michigan ang boham gan, bohamagan modify ko. Gubang ana michikago mana bi jaga ko arna. Gubang mansana dekhai baibo. To guys nonton ko video ko tulisnya lang ang asa kalam bayar na. To video bla direct munine jaga ko dekhan se sose. To logofer sang direct mana tihuni men Hawi rot ke जोङो गाखोबाय आरोना दा जों थांलांबाय थानोसै माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय जोबजासिम नायलांबानो मिथिगोन आरोना गाइस आंजों लोगोसे दङ प्रेम लोगोसेनो बिहुं भाई क्या हाल चाल है प्रेम भाई तो Alin sudah Alin ayo set maya wonang bay angnya bay khabay lebe sire to logo borang GoPro ko belek logo di laptop dar na mane angni ko dian sara lang do ina bayar ang belek di laptop ber na mane idina bike salaynaयाव नोंथांमोनजों मटर ब्लग रायलाय गोबाव जाबाय लोगोसेनो आं खुगायाबो माने थांथाराखै आरोना मटर ब्लगाव मा रायलायनांगौ मा मानांगौ आं एख' दिनैसिम मोजाङै रायलायनो हाया मानो होनोबा आंना खुगायानो थांस'वा मा होननांगौ मा मानांगौ आं जेबो रोङा आरोना थ' गाइस नोंथांमोना बेफोरबायदिनो दा जेरैबायदि सापर्ट होदों थिग बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय iya अरे भाई video lagi selesai next location aku cile signarna video ko so finally logoफोर मोनफैबाय आरोना नै guys गोबाङानो सिनायखाबायबो जानांगौ आरोना Extreme Moto Tihu Nolbari to logoफोर दा दखान सिङाव दंफैयो आरोना नै आंजों लोगोसे दङ प्रेम भाई Hello guys आरोबाव नि उनाव बिथांजों लोगो मोनदों आं लाना फैबाय दखानाव ओमफ्राय नोंथांमोना नाय मा खोन्थियो नाय प्रेम भाइखौ ना जेसां हायो खोन्थिगोन आरोना नै बिबुं भाइ माबायदि मोनखो फैनानै खैबार जागोन नोंनियाव फैनाया मथा-मथि 5-6 बार जाबाय आं आरो फार्स्ट आरो আছে नितुल दास हेलो गाइस आरो नै बिथिंजा हेलमेट दङ आरोना बिथिंजा नै दाम गोसानि हेलमेट नोंथांमोना नायनो हागोन नै वा एख' जाया गोलैबाबो बेखौ गाननानै बारबाय था नोंसोरो
Nih logoफोर आंनि राइडिं जेकेट गैया आरोना नों गाननाय सि बायनो उथाखाया ओंखायनो गाननाय नायसै आरोना जोबोद बया गोलोरालै मोजां मोना मजा आमा नुगोन बे Tuh logoफोर बोरै नुदों नायनोसै आरो आङो wah मोजां नुदो Hai logoफोर बेयो एक्जस्ट आरो ना wah ब्लं ब्लं खालि थं थं लागोनि गाइस होखागोन आपनाय गांनैसो लगायगोन प्रेम भाई होखाबाल थं थंनो रो होनखागोन लामाया लोगोफोर आं दा जेसां नायदोंमोन बेखिनिखौ मोनासै आरोना नैयाव माबा साखानि गार्ड नायदोंमोन मोनासै बेखौबो लोगोसेनो नैखौल' मोनबाय नै केरियार गार्ड नामा नैखौ बेखौल' मोनबाय आरोना माबायदि नुयो फुल मडिफाइ खालामनो मोननायबासो मिथिगौमोन आरोना माबायदि नुयो थ' गासै दाबो नुहांदों आरोना थेवबो आं बेखौ होनो मोनैखाय बिराद अखान्थि आरोना बेखौ होथारगौमोन आङो दा बायदिब्ला सिनेमेटिक सर्टजों मोनसे नायना लादो थ' लोगोफोर आं माने एक्सट्रिम मटननिफ्राय ओंखारबोनायखौ भिडिअ लायासै आरोना गाइस माने दा नैबेयाव माने मालाय मागोनि थाखाय ओरैबायदि मोजां बानायना दोनदोना माने मा बुंनो आरो इखौनो मोननैसो फट' लालांसै आरोना गाइस जोङो दा लोगोफोर नायनाय गाइस ओरैबायदि मोजां साजायदो ना बुंनो जोंथ' बेफोरबायदि बानायनो रोङा आरोना नै नाय ओरैबायदि गिदिर खफ्रि बानायना दोनदो माने मा बया मोजां नुदो नै नाय लोगोफोर नै नोंथांमोना सोर बेफोरबायदि बानायनानै माने खाना जादों आरो लोगोसेनो पार्टि खालामदो नोंथांमोना कमेन्टआव हरो आरोना नै ओरैबायदि मोजां माने जोंनिया गोबाङानो दानिया बेफोरखौ बानायला आरोना गोबां गथ'फोरानो दानिया आगोलसो बानायसोयोमोन दाथ' आरो भेलागुर होननायखौनो सोरबा सोरबिथ' सिनाया खोमा गाइस नोंथांमोना सोर बेबायदि भेलागुर बानायनानै माने पार्टि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोसेनो आरो मा बुंनो आरो नै बिथिंजा ओरैबायदि मोजां नाय गाइस नाय ओरैबायदि मोजां माबा कफ्रि गाइस कफ्रि ओरैबायदि मोजां वाह खाट्रालै ब्लां ब्लांखा थ' लोगोफोर नैयो बिसोरनि माने पार्टि रुम आरोना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय आं खेबसे उथिना नायनोसै आरोना वाह गाइस ब्लां ब्लां खालै वाह खाट्रा वाह
नै बेयाव जागोन आरो ना पार्टि बिसोरो वाव थमलाब्ला खायजा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना नै नम्बर नारकुसिनो गाइस ओरैबायदि मोजाङै साजायना दोनदो आरो ना माने गाबोननि थाखाय समनि थाखाय ओरैबायदि मोजां साजायना दोनदो माने मा बुंनो आरो बेबायदि जोंनि जायगायाव रावबो फालियानो माने गथ'फोरा दानिया बावजोब्बाय माने बेफोरखौ माबायदि खालामो माबायदि माने दा जि मोजां साजायना दोनदो आरो ना गाइस नै ओरैदि बानाय बेलागुरखौ आंबो बानायाखै खिन्थु गाइस ओरैनो मोनदोल' खिन्थु बानायाखै आरो ना आंबो बानायगोन थांनानै गाबोनसो बानायगोन आंहा थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय माबायदि नांदों मिथिला आङो दिनै बारारै मोजाङै भिडिअ बानायजोबनो हायासै आरो ना मानो होनोबा आंहा माने बाइक मडिफिकेसनानो माने मोजां जायासै ओंखायनो इन्टारेस्टआनो गैया माने इन्टारेस्ट गैयिनिनो आं माने बारा भिडिअ बानायासै आरो ना गाइस भिडिअखौ नैयाव फोजोबफैबाय नोंथांमोनाबो माने बेफोरबायदि सोर सोर पार्टि खालामदों खोन्थाहरदो आरो सोर सोर बेलागुर सावगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरो ना माने आरो लोगोसेनो आरो आंनि चेनेलखौ थाबैनो 2K कमप्लिट खालामना हो गाइस नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोना आगोल जेरै सापर्ट होदोंमोन थिग बेबायदिनो आरोबाव सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायगोन आरो ना